लोगोफोर हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायबाय लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा गोथार जुलिनि भिडिअ जागोन दै लोगोफोर गोथार जुलि बेनिफ्राय जोंहा जराया सोर आङो एसे दिन्थिलांगोन दायो जोंहा मा होनना बुङो खैना गोदान लायनो थाखाय रेडि जाबाय थादों हिन्जाव गोदान लायनो थांगोन आरो ना ओमफ्राय आरो बबेयाव लायगोन आङो बेखौ नोंथांमोननो गुवारै दिन्थिलांगोन लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर नै जोंहा बिमाया ओंखारबोबाय नै फुरा रेडि जाबाय बिहामजो लायनो थाखाय बिहामजो गोदान लायनो बिराद रेडि जाबाय मोसानोबो रेडि जाखादों गेरुआव लायगोन ना दे थिग दङ नै आदैनिबो बिहामजो जायोना खैना लायनो थांग्राफोरा नै नायना लादो नैबे हौवा गोदाननि बिब' जायो दे खैना गोदान लायग्राफोरा नै माबा गल' गथ'सो जाना दंजोबो मा जागोनथाय गल' गथ' हारसा गथ' बायदिसो जाना दङ मानसिफोरानो गिनाय बायदिसो गिदो नामा दरा गोदानखौ नायना लादो लोगोफोरनि दाथ' सिंगेल दा जरा जाबोसिगोन आरोना बिथाङा दा फाइनालि खैना लांनो सफैबाय लोगोफोर जोङो नै वेलकाम टु वेडिं अफ जेसमिन एन्ड धनिराम नि हाबा आरो दै गोथार जुलि खैना न'खराव सफैबाय जोङो दायो एसे हाबलांसै सिङाव लोगोफोर नायदो मा खबर मोजां बिबार फानगोन नोंसोरो फ्लावार गार्ल बिसोरो नै
बर' बाप्टिस्ट कन्वेन्सन जहा फरेस्टनि हेड अफिसा दङ बेनिखाय बे नेमखान्थि बादिसो गासैबो सरकारनि बिथोन बादिसो जोंनि बे हाबाया जायो आरो लोगोसे जोंहा जि सार्टिफिकेट दं बे सार्टिफिकेटआबो गभर्नमेन्ट फारसेनिफ्राय लाइसेन्स मोननायनि गेजेरजों जायो बेयाव खुनु माने डाउट गैया आरो बे सरकार फारसेनि नेमखान्थि बायदिनो गासैबो जायो बेयाव गासै फर्मफोरा दोङो आरो लोगोसे गासै बिथांमोननि डकुमेन्टस कनसेन्ट लेटार जाया माने नो अबजेक्सन हाबा खालामनायाव खुनु बाधा गैया होननानै मण्डलि मोननैफ्रायबो दङ समाज मोननैनिफ्रायबो दङ आरो लोगोसे हौवासा हिन्जावसानिफ्रायबो मोनगोन बिमा बिफानिफ्रायबो मोनगोन बिथांमोननि हाबा हानायाव खुनु बाधा गैया होननानै बेनिखाय आं बिनि थाखाय धन्यबाद होदों बेजों लोगोसे आं सिनायथि होनाय हिसाबै हौवा गोदाननि मुङा जाहैबाय धनिराम बसुमतारी बिफानि मुङा जाहैबाय समायन बसुमतारी आरो जयमती बसुमतारी बिथांमोना जाहैबाय मन्थ्रु गराइबारिनिफ्राय अलमा बाप्टिस्ट गिर्जानि लोगोसे हिन्जाव गोदाननि मुङा जाहैबाय जेसमिन दैमारि बिफानि मुङा जाहैबाय जेरेन दैमारि प्रबिता दैमारि नैबे मण्डलि समाज गेरुवा बाप्टिस्ट गिर्जा आरो बिथांमोना जेसमिननि सिनायथि होयो बेनिखाय आं धन्यबाद होदों बे समाव बे गासै बाथ्राफोरखौ आं मोनदोंब्लाबो आं जेसमिन आरो लोगोसे धनिरामनि खुगानिफ्राय मोनसे बाथ्रा खोनासंनो इच्छा खालामदों दसे सम सिखांनानै धनिराम आं बेयाव मोनसे बाथ्रा मोनदों जे जेसमिनखौ हाबा खालामनायाव आंहा खुनु बाधा गैया होननानै लिरदों नोङो आरो बेयाव कनसेन्ट्रेटरनो गाव सुरि होबाय बे जेसमिनखौ हाबा खालामनायाव माबाफोर बाधा दङ आंनि हिसाबै जागोन आंहा जेबो बाधा गैया मोजां मोनो नोङो मोजां मोनो मोजां मोननानैसो बिया जानांगोन आरो मोजां मोनाबाथ' सोरनिबा फुजायावसो नङा आं जेसमिननिफ्रायबो बिदि लिरनाय मोनदों आरो बे हाबाया आंनि गोसो बादिनो होननानै रावनिबो उस्लायनाय नङा होनदों आरो लोगोसे बे हाबा जानायाव आंहा आपत्ति गैया होनना बुंदों बे खौराङा नंगौना जेसमिन नंगौ दा खुसियानो ना हागौ बाधा गैया रंजानाय दङ आरो ना बाधा गैया बिथांमोननिफ्रायबो बेनिखाय आं धन्यबाद होदों खालामथों जिरायनो हागोन जों लोगोसे गार्जेन साब्रैखौबो जा साब्रैबो दङ हिसाबै साब्रैबो फैगोन आरो एसे सिगांथिं गार्जेनफोर जों नायगिरनाया जेरै जोङो बिफाखौ लायो दिनैबो जिहेतु साब्रैबो एटेन्ड दङ जों नायनोसै बिथांमोनखौ सिनायथि सेंग्रा सिख्लाफोर बायदि सोंदों आरो बिथांमोनखौबो एसे खाथि फैगोन दे जोंहा नायनो बानायदों ना दे जोंहा नैबे नुदों जों नुयो जे जेब्ला फिसा हिन्जाव जोंनि न'खराव थायो अब्लानिया बेखौ माने गेदेर गोलाव खालामनानै हरनो गोनां जायो उनाव ना बे संसारनि नेमखान्थि एबा बर' कालचार खिन्थु खासिफोराब्ला गार'फोराब्ला माबा उनलांनोसै आरो बेहा निजामारि दङ न' जोंनि बर'आबो हरनो गोनां जायो बेनिखायनो आं खावलायदों जेसमिननि बिमा बिफायाबो गावनि फिसाजोखौ हाबा होनो थाखाय दिन जानायजों लोगोसे बैसोजों लोगोसे बे एन्टारखौ खालामबाय बेनिखायनो बे हाबा होनायाव जोंहा बिफा हिसाबै माबाफोर आपत्ति दङ नामा? बयनिसिमबो थाबाय आंनि बे फिसाजोनि हाबा होनायनि थाखाय आंहा जेबो बाधा गैया खुसियानो दङ आरो ना जावायनो हागोन लिंखाबाय ना लिंबाय माने बेखौ बाधा गैला गेजेर गेजेर लिंबाय दा जेसमिननि बिमायाबो दे फिसा लानासो माबाफोर बाधा दङ हाबा होनायाव बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय आंनिफ्रायबो बेबायदि जेबो बाधा गैया बिथांमोननि जे हाबा जानो हरनाय बेयाव आंहाबो गोजोननाय दङ रंजानाय दङ इसोरनि मुङैनो आं बिथांमोनखौ मानो बे गोथार हाबा जुलिखौ जानो थाखाय आं गनायथि धन्यबाद जावायनो हागोन लिंबायानो उनाव मालाबा समावथ' लिंबाय एडभान्स दे दानिया ना धन्यबाद बाधा गैया जों नुदों जोंहा धनिरामनि बिदा असे दङ बेवाइ जासिगोन आरो ना बेवाइ जासिगोन बेवाइफोर लिंनो मोनसिगोन आरो
बेनिखायनो गावनि रामनि जानानै नोंथाङा गसंनाय धन्यबाद होदों इसोरा आशीर्बाद खालामथोंसै बेनिखायनो हाबा होनायाव माबाफोर आपत्ति दङ बयनिसिमबो जोंहा न'खरनिफ्राय आरो आंनिफ्राय जेबो बादा गैया नोंसोर रायजोआ मा नोंसिनि नेमखान्थि बायदियै हाबाखौ होनो धन्यबाद इसोरा आशीर्बाद खालामथों जोंहा बिमानिफ्रायबो रोखोमनि आपत्ति गैया इसोरा आशीर्बाद खालामथोंसै जिरायदों इसोरा बिथांमोनजों आशीर्बाद खालामथों मण्डलिनिफ्रायबो उन्दैनिफ्रायबो आं मोनखाबाय आं बिथांमोनखौ सोंनो इच्ছা खालामाखै बेनिखायनो लोगोसे जोंहा लोगो सानै दङ आं माहानि सिनाय मोना अब्लाबो आं सोंनानै लानो इच्ছা खालामो गसंनानै थागोन बेनिखायनो बिथांमोनाबो सासे बिबानगिरि हिसाबै जानानै थाबाय जेसमिन आरो लोगोसे बेनिखायनो बे हाबानि लोगो जानायाव आपत्ति दङ गामिनि ना माबाफोर आपत्ति दङ गामिया बर' जेबो सुबिदा गैया हाबायदों बे गासै अननायनि थाखाय इसोरनि अनुग्रहआ लोगोसे थाथों बेनिखायनो बिथांमोनखौ हाबाखौ समर्थन होनायनि सिम्बलि जों बयबो लोगोसे आगदानि आखाइ थिखांनानै होयो इसोरा आशीर्बाद खालामथों आरो जेसमिन आरो लोगोसे धनिरामनि जिउआव इसोरनि अनुग्रहआ लोगोसे थाथोंसै मानसि माहारिनि बाथ्राखौ लानानै बेयाव रोखायै लिरनाय जेब्ला इसोरा गावनि मानसिखौ दादों सोरजिदों बेहा दिनै थांखि दङमोन आरो बे थांखिखौनो जोङो दिनै बे धनिराम आरो लोगोसे जेसमिननि जिबनावबो जों नुयो जे इसोरा बेबायदि मानसिखौ मोनसे थांखिजोंसो सोरजिदोंमोन गावनि एक्टियार गोनां रावजों बियो मानसिखौ दादों सोरजिदों नैथियाव इसोरनि बेबायदि मानसिखौ दानाय थांखियानो बेबायदि मानसिया हारसिं थानाया गाहाम जानाय नङा बेनिखायनो बिदिनो सासे धनिराम बिथांमोना इसोरनि अनुग्रह दयाजों इसोरनि खान्थि बायदि गोबाव सम बिथांमोना निस्सय सिनाय मोननायाव गोरलैनिफ्राय सिनाय मोननायाव नाथाय इसोरनि अनुग्रहजों दिनै धनिरामनि थाखाय बे गेरुवा मण्डलियाव जेसमिनखौ दोनबाय हाबा खालामनो थाखाय इसोरा होनाय दिनफोरबायदि दिनै बे समफोरा मोनफैदों बेनिखायनो इसोरा आशीर्बाद खालामदों बेनिखायनो धनिराम जाय सिख्लानि आखाइ हमनो दङ अराय सम थांना थानाय समाव जेसेबां दिन बे सिख्लायाव थांना थागोन बै समहालागै गावनि आंगो बिदि होननानै जोङो जेसमिनखौ हमनो हागोन बिदिब्ला आंनि लोगोसे दिनै आं मुस्रि धनिराम बसुमतारी इसोरनि आरो बे जुथुमनाय मण्डलिनि सिगाङाव नों फरायना जेसमिन दैमारिखौ आंनि हाबा खालामनाय बिसि होननानै नाजावनानै दिनैनिफ्राय सुखु दुखुआव मोजां गाज्रि गोग्गो देहा जब्रा जाब्लाबो इसोरनि गोथार आयेन बायदि थैनायसिम जिउ खांनो थांखि लाबाय बे थांखिखौ दिनै आं नोंनि आगदा आखाइ हमनानै होबाय फोरबोआ आंजों नोंजों लोगोआव दं आंनि गोसोआ नोंनिनो जाथों नोंनि गोसोआ आंनिनो जाथों जों सानैनि गोसोआ फोरबोनि जाथों आमेन बे बाथ्राखौनो आं सोंनो इच्ছা खालामदों जेसमिन नोंनावबो जायनि आगदा आखाइ हमदों नोङो जेसमिन धनिराम बसुमतारी हाबा जानो थाखाय जोङो हिदान्त खालामनायजों लोगोसे गनायथि होबाय इसोरा आशीर्बाद खालामथों बेनिखायनो बिथांजों हाबा जानायाव अराय सम सुखु दुखुब्लाबो जेंना जेंसि फैयोब्लाबो जों गावनि आंगो फिसाय होननानै जों हमनो हागोन बिदिब्ला आंनि दिनै आं फरायना जेसमिन दैमारि इसोरनि आरो बे जुथुमनाय मण्डलिनि सिगाङाव नों मुस्रि धनिराम बसुमतारीखौ आंनि हाबा खालामनाय फिसाय होननानै नाजावनानै दिनैनिफ्राय सुखु दुखुआव मोजां गाज्रि गोग्गो देहा जब्रा जाब्लाबो इसोरनि गोथार आयेन बायदि थैनायसिम जिउ खांनो
थांखि थांखि बे लाबाय थांखिखौ बे थांखिखौ दैया दोनैया नोंनि नोंनि आगदा आखाइ आगदा आखाइ हमनानै होबाय हमनानै होबाय फोरबोआ फोरबोआ आंजों आंजों नोंजों नोंजों लोगोआव दं लोगोआव दं आंनि गोसोआ आंनि गोसोआ फोरबोनि जाथों फोरबोनि जाथों आरो आरो नोंनि गोसोआ नोंनि गोसोआ आंनिनो जाथों जाथोंसै जों सानैनि जों सानैनि गोसोआबो गोसोआबो फोरबोनिनो जाथों फोरबोनि जाथों आमेन आमेन बेनिखायनो बे हौवा आरो हिनजाव जानायनि सिन बादियै जोंहा धनिरामा जेसमिननि मोखांनि जिखौ अननाय आखाइजों बोखारनाय मिनिनायजों माने इसोरा सिबांनाय खालामदों अनुग्रह खालामनोसै गानहोनो लाबोनाय सिन बादियै आस्थाम दङब्ला आंनो लोगोसे होगोन जरागि आरो बेखौ ओरैनि सायाव बाहायगोन हौवा आरो हिनजावनि गेजेराव खुनु फारागथि गैयालासे अनज्लायनाया जरा गैयिबादि नों बेबायदिसो नों बेबायदिसो नङा अराय सम जेसेबां जेबो संसाराव इसोरा लाखिगोन बिथांमोनखौ बेबायदि अनज्लायनो फोथायजायो इसोरा सिबांनांगोन बे आस्थाम थानो खालामनो सोरजिगिरियाव नोंखौ दावबायसो जोंखौ हाबायगोन आरो बाख्नायगोन जेसमिन आरो लोगोसे धनिरामखौ बुंबाय अननायनि सिन बादि हाबानि मुङाव जि आस्थाम गाननो लाबोदों बे आस्थामनि सायावबो आसिरबाद खालाम अराय सम बिथांमोना गोसो मोनसेयै गोसो एक जानानै जिउ खुंनो आसिरबाद दिनै आं समायनायै इसोरा होनाय गासै धन दौलतजों अननायजों दिनै आं नोंनो बे आसामखौ गानहोनानै आंनि बिहि होनानै नाजावबाय बे बाथ्राखौनो जेसेबांबो धनिराम नायनो दिनै आं समायनायै इसोरा होनाय गासै धन दौलतजों अननायजों दिनै आं नोंनो बे आस्थामखौ गानहोनानै आंनि फिसाय होनानै नाजावबाय इसोरा सिबादया खालामदों खोथा रायलायनायाव हाथाइनि जिगोबालाव दसेयाव इसोर सानै दंलिया सासे जाबाय इसोरा जायखौ जुलि होयो मानसिया बेखौ दाबोखाथों बेनिखायनो अराय सम धनिराम आरो लोगोसे जेसमिननि जिबनाव इसोरनि आशीर्बाद लोगोसे थाथों बेनिखायनो सन्मान होनायनि गावनि फिसाय हिसाबै दिक्लार होनायजों लोगोसे सन्मान होनायनि सिन बादियै जा जेसमिना गावनि फिसायखौ खुलुमनो थाखाय जों बयबो सिखांनानै होनि बेनिखायनो बेनि उनावनो जोंनि दैदेनगिरिफोरखौ आं दसे सम सिगां जोंनि थाखाय 모자마이 놓고 된거 하나에 미안스도 나는 I
हौवा गोदान बरायग्राफोरा जोंहा नै रेडि जाना दंखाजोबो हौवा गोदान बरायगोन ना गुमै गोदान जावाइ गोदान ना हौवा गोदान有点年轻。